बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालि लुफुंनायनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया 28 नभेम्बर अदेबानि मैया गोथार मंगलबारखालि जालाङो। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव बाथौ धोरोमनि धोरोमारि फिरफिला बिरहोजेननानै जागायो। मख'नो गोनांदि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि, दौरि, गोथारि आरो ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लानाय मैयानि जालांनाय गाहाय खुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारिखौ बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया मावफुंनानै होयो। बिथांजों लोगोसे 114 नं जनाइ बिधानसभा बियाबनि एमएलए भुवन पैगु बिथाङाबो बाहागो लानानै सिमेन्ट बियाब बाथौ थानसालि लुनायाव गावनिफ्रायबो राङारि मदद होगोन होनना फोरमायो। আমি খুব সুখী হৈছোঁ এই ইয়াত গল্ডেন জুবলি ইয়াৰৰ কাৰণে। 50 বছৰ হ'ব আৰু 4 বছৰৰ পাছত। তাৰ আগতে 3 কোটি টকা খৰচ কৰি ৰাইজৰ অৰিহণাৰে ইয়াত যিটো আপোনাৰ আমাৰ বাথৌ মন্দিৰ পুনৰ নিৰ্মাণ চলিছে, তাত মই সঁচাকৈ সুখী হৈ আমাৰ অসম চৰকাৰৰ আপোনাৰ ইণ্ডিজিনাছ ফেইথ এণ্ড কালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা 5 লাখ আৰু মোৰ এমএলএ পুঁজিৰ পৰা 10 লাখ মোৰ ফালৰ পৰা অৰিহণা আগবঢ়াই, সামান্য অৰিহণা আগবঢ়াই, এই ৰাইজৰ যি নিজা প্ৰচেষ্টা, 3 কোটি টকা খৰচ কৰি যি বাথৌ মন্দিৰ পুনৰ নিৰ্মাণৰ এটা মহান দায়িত্ব লৈছে, ইয়াত সহযোগিতা আগবঢ়াবলৈ আজি মই উপস্থিত হৈছোঁ। ইয়াতে 10 লাখ টকা আৰু Indigenous Faith and Tribal Faith and কালচাৰৰ পৰা 5 লাখ টকা আমি দিবলৈ আমাৰ ফালৰ পৰা সিদ্ধান্ত আগবঢ়াইছোঁ। ৰাইজক মই আহ্বান জনাইছোঁ যে ইমান সুন্দৰ প্ৰচেষ্টা, মই ভাবোঁ এইটো এটা উদাহৰণ হওক আমাৰ সমাজৰ কাৰণে যে সমাজে আৰু ৰাইজে যদি আপোনাৰ নখ জোকাৰে নদী বব বুলি। সেইকাৰণে ইয়াত যোনটো হৈছে, মই সঁচাকৈ মই উৎফুল্লিত। জনগণে যে এনেকৈ নিজৰ প্ৰচেষ্টা যে 3 কোটি টকীয়া এটা ডাঙৰ প্ৰকল্প যে লৈছে, তাৰ কাৰণে মই ৰাইজক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলোকে সহযোগ কৰিবলৈ আহ্বান জনাইছোঁ। गुबुन फारसेथिं बाथौ थानसालि लुफुंनायनि गाहाय खुन्थिया गायसनखांनायनि उनाव बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया दिनैनि समाव बर'फोराबो गुबुन गुबुन धोरोम सिबिग्रा दंसै, अब्लाबो बाथौ धोरोमानो बर'नि गुदि धोरोम होनना बुंनायजों लोगोसे बेखौ हमथाना लाखिनाया जोंनि बिबान होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। जि हाबाफारि, सानसेनि हाबाफारि, 28 अक्ट' नभेम्बर मंगलबार गोथार सान, बावहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा थाखानाय जोंनि थानसालि, बे थानसालिखौ गोदान महर होनो थाखाय, लुफुंनो थाखाय दिनै जि गाहाय खुन्थिया गायसननायनि हाबाफारि, बे हाबाफारियाव आङो बर' कछारी अनसाय गाव खुंथायनि जानानैहाय बाहागो लानो मोननायाव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बाथ्राया बेनो, बे हाबाफारियावहाय फुंनिफ्रायनो जोङो माखासे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जागायबोदों। जोङो सेथि हाबाफारि हिसाबै जों साखोन सिखोन खालामनाय, जों थानसालिनि सिङाव थानाय दाखोरफोरखौ जों फोसाबदों आरो बेनि उनावहाय जोङो फिरफिला बिरहोदोंमोन बेवहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। बेनि उनाव फारियै हाबाफारिया दा जानानै थां माने जागासिनो दङ, जोबनायनि फारसे फैबाय। नाथाय बेनि सिगां जे हाबाफारिफोर, बे हाबाफारियाव आङो खुंथाय जानानै गाहाय खुन्थियाखौ गायसननायाव बाहागो लाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जनाइ बियाबनि बा समस्थिनि मानगोनां एमएलए भुवन पेगु बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो बिथाङा बाहागो लाफैनानै भारत हादरनि गाहाय मन्थ्रिनि गोसोनि साननाय, बिदिनो थाजेनगिबि सुबुंफोरनि राव, हारिमु, धोरोमखौ हमथाना लाखिनायनि थाखाय खामानि मावनायनि सायाव बाथ्रा बुंलांदों। आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिल' नङा, गुबुन गुबुन ट्राइबेल हारिबो थाबाय, थाजेनगिबि हारिफोरनि राव, हारिमु आरो बिदिनो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय मोनसे बिफान जे बानायदोङो बा खुलिदोङो, बे बिफाननि नामा जाबाय Indigenous Tribal Faith and Culture होननाय मोनसे डिपार्टमेन्ट जे बानायदोङो। बेनि दारैबो अनसुंथाइखौ होनो हानाय जायो होननानै बिथाङा बुंदों आरो बेनि दारै अनसुंथाइखौ होनायनिबो बाथ्रा बुंदों। आरो बिथाङा गावनि एमएलए फान्डनिफ्राय 10 लाख रां बे बाथौ थानसालि लुफुंनायाव माने रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावलांदों। लोगोसे बर' कछारी अनसाय गाहाय खुंथायाबो एसेल' रां मोनदोंब्लाबो जोङो 20 लाख रां अनसुंथाइ बे बाथौ थानसालिखौ लुफुंनायाव जोंबो। अनसुंथाइखौ बावहरनाय जादोंमोन। बे खामानिया जासिगोन। जायखिजाया खोब मोजां मोनदों। आरो मानो मोजां मोनदों, बे जाहैबाय बर' हारिनि जि मोनसे आंगोथि सिनायथि, बेखौ हमथाबोनानै खामानि मावबोनायाव जोंनि बाथौ धोरोमखौ बिन्दो खालामनानै बाथौ सिबियारिफ्रा जि खामानिखौ मावबोदों, जि बिहोमाखौ होबोदों, बे बाख्नायनो गोनां बाथ्रा। दा समनि फाखोनाव जोङो बेखौ रोखा, जोंनि बर'नि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम मानिनायबो दङ, अब्लाबो बर'नि आंगो आरो गुबै धोरोमा, गुदि धोरोमा बाथौआनो। बेखौ जोङो सिखार खालामनांगोन, सिमान जानांगोन। दा बर'नि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फालिनाय दंसै, मानोना भारत हादोराबो मोनसे धोरोम लायै, मोनसे बासिलायै धोरोम बासिलायै हादोर। ओंखायनो जाय जाय जि धोरोमखौ मोजां मोनो, बे धोरोमखौनो फालिनो हायो। बियो जोंनि संबिजिरारि सुबुं मोनथाय। बेखायनो जोंनि मानसिफ्राबो बे खान्थिखौ गनायनानै दिनै गुबुन गुबुन धोरोमखौ मानिया नङा मानियो। अब्लाबो आं बेखौ बुंगोन, जोंनि गुदि धोरोमनि बागै जोंहा बावनांगौनि बाथ्रा फैनो नाङा। जों मानियो, गुबुन धोरोमखौबो मानिबाय, फालिबाय, अब्लाबो गावनि आंगोथि आरो गुदि धोरोमखौ बावनानै थांनाय बाथ्राखौबो जोङो साननो हाया बा साननो नाङा। जोङो दिनै जायफ्रा गुबुन धोरोमाव सिबिगासिनो दं, फालिगासिनो दं, बेनि फारसेबो जोंहा हिंसा जानांगौनि बाथ्रा गैया, हिंसाबो जानो नाङा। जोङो बेखौल' जों रोखा जानांगौ, जोंनि गिदिर गिदिर माब्लाबा बबेबा समाव धोरोमनि सावरायमा मेलफोर जानो हागौ, गुबुन हादोरफ्राव जानो हागौ। बेफ्राव जेब्ला सोंनाय फिननाय बा जोंनि गेजेराव सावरायनायनि आयदा हिसाबै जेब्ला नुजाफैयो, बर'नि बाथ्राखौ जेब्ला, हारिमुखौ जेब्ला आरो जोंनि आंगोथि गुदि धोरोमनि बाथ्रानि बागै जेब्ला सोंनाय जायो बा मोनथिनो नागिरो गुबुन हारिनि हादोरनि गेदेमा सुबुंफ्रा, बे समाव जोंनि फिननाया जेबो गोनो गोथो गैयालासेनो बे जानांगौ, बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम, बे जानांगौ। थांनाय समावहाय मा जादों मा जायाखै बे आलादा बाथ्रा। दा दिनैनि गोदान मोनसे सोदोमस्रिनि बारनाय मुगायाव जों साननो हनो बिजिरनो हासै, मोजां गाज्रिया बबेखौबो जों बिजिरनो हासै। ओंखायनो थांनाय समनि जाखांलांनाय थांखांनाय बाथ्राफोरखौ जोङो बिदिन्थि हिसाबै लानानै दिनैहाय मा खहा जाबोदों जोंहा, बेखौ जोङो जोंनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों हाबाफारिफोरखौ लानांगौ, मावफुंनांगौ। धोरोमनि सायाव सावरायनाया बाङाय जादों होननानै बे बाङाय जानानै थानांगौ, बे जानो नाङा। आरो बबावबा गेना गोरोन्थि दंबा बेखौ जों बोरै फोसाबनांगौ, आजावजाथाव खालामनो हायो, बेनि फारसे सावरायनानै जोङो सिगांलांनांगोन। अब्लानो आं सानो माब्लाबा समाव बर' हारिनि जि मोनसे आद्रा थांखि, बेजों सिमां बा मावनो गोनां बिबानफोर, बियो जाफुंहैगोन होननानै जों मिजिंथिबाय। धोरोम सिबिनायनि बेलायाव मेसेज होनो माने आं बुंलांबायानो, आरो गोदानै बुंनांगौ, मोनसे धोरोम बासिलाय हादोर होननानै बावहाय गुबुन गुबुन धोरोम मानिनाया बर' हारिनि गेजेराव दिनै जेराव दङ। गुदियाव न'खराव बेयो गिलिर बिबान दङ। बेवहायनो एसे आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बुंदोंमोन, सारिथि बिगिनसे दं होननाय बाथ्रा दङ। दा बेखौ साननानै नायोब्ला जोङो जोंनि धोरोम सिबिनायनि बेलायाव सोरबा ब्रह्म सिबिदों, सोरबा खृष्टान सिबिदों, बा जों बाथौ सिबियो। बे सिबिनाय, इसोर सिबिनाय समाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर, फिसा फिसौफोरखौबो लाफानानै धोरोमनि गियानफोरखौ जेब्ला होनाय जायो बा होयोब्ला बियो सोलायनाय लाबोनो हागौ होनना आंहा फोथायनाय दङ। थारैनो सोलायनाय लाबोगोन। आरो जोंनि गाज्रि आखुजों जि खामानिफोरखौ जों मावो बा गाज्रि आखु दङ, जौ लोंनाय, निसा बेसाद जानाय, आरो लोगोसे ड्राग्सनि बाथ्रा जि बुंनाय जायो, बेफोरखौ जानाय सोबनाय बेयो देहानि थाखाय मा खहा लाबोयो, माहारियाव मा खहा लाबोगोन, बेनि सायाव जेब्ला बिजिरनाया उन्दै समनिफ्रायनो जेब्ला जोङो धोरोमनि गेजेरजों एसे एसे बिसोरनि मेलेमाव, खर' मेलेमाव सोना होनो हानाय जायो, बियो देरनानै हयथ' मोनसे मोजां मोनसे हालोदाव बियो मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों जोंखौ सोलायहोनायाव लाबोनो हागौ, आरो बियो हारि दानाय मोनसे गिदिर मोनसे लामा जाहैनो हागौ होनना आं फोथायनाय दं। ओंखायनो जोङो इसोर सिबिनायाव सावरायनायाव बाहागो लानायफ्राबो जोंनि आइ आफा आरो जोंनि न'खरनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, न'खर बिगोमाफोर दङ, बिसोरनि सायाव सोनारगोन। मानोना मरनिं ससार दे होननायबो दङ। बे उन्दै समावनो थिग खालामनो हाखायाबा देरनानै थिग खालामहैनांगौआ गोब्राब जायो। मानोना गोरलै औवाखौ फेदेरनानै दौहोनो हायो होननाय बाथ्रा दङ। आरो रानाय औवाखौ जेब्ला जोङो फदबगोन बे बायगोनसो। बिदिनो उन्दै समाव जोङो आखल आखु फोरोंनायाव बेखौ लाहोनो हायो बा जों फोरोंनो हायो। नाथाय जेब्ला नोंनाव गाज्रि आखुफ्रा हमना लादो, रोदा सुबायबा, गोथौयै रोदा सुबायबा, देरनानै बेखौ बोखारनांगौ, बे गाज्रि होननानै बुङैबाबो बे खामानियाव फैनाय नङा। जेरै रानाय औवाखौ फेदेबोबा बायो होननाय बायदि बाथ्रा बुंनाय बायदि बे जाहैनोबो हागौ जाहैबाय। गोजोन्थों। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालि लुफुं आफादनि जानानै गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनै खोब गोजोनथाव मोनसे हाबाफारि, मानोना 46 बोसोर सिगांनिफ्रायनो सानबोबाय थानाय बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालिखौ लुफुंनो थाखाय जोंनि सिमेन्ट बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा, लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय माखासे दैदेनगिरि बिथांमोननि जा अनसुंथाइनि गेजेरजों नैबे जोंनि थानसालिखौ लुफुंनो थाखाय मोनसे थि खालामदों। बिनिनो दिनै हाबाफारि बायदि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि, बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंनि बर' कसारि गावहायारि खुंथाइनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी सारा दिनै जोंनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनानै होबाय। बेनि थाखाय जों बिथांनिसिम लुफुं आफादनि जानानै आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिदों। जोङो मिजिं थिदों जे जोंनि थानसालिखौ मोननै खोलोबनि मोनसे समायना रमायना जा जिथु थानसालि जागोन, बे थानसालिखौ लुफुंनो थाखाय 2 कौटि 50 लाखसोनि हयथ' गोनांथि जानो हागौ। बेखौ जोङो मोनसे सिन्था खालामनानै दोननाय जादों। हयथ' बिनि बांसिनबो जानो हागौ, 3 कौटिसोनिबो जानो हागौ, बांबो हागौ। दा जोङो गोजोननायखौ जासिनांगोन, साबायखर जासिनांगोन जे जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जोंनि दरफ्रोम गामिया, दरफ्रोम गामिनि न'खरफ्रोमबो रायजो राजाया दिनै बे थानसालि लुफुंनायाव गोबां अनसुंथाइ होनो थाखाय बिथांमोना दिनै खुगासिदों आरो बिथांमोना रादाय होदों। बिथांमोननि रादाय होनाय लेखायैनो दिनै जोङो थि खालामबाय आरो दिनै थि खालामनानै दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिजनेसमेनफोर, जायफ्रा फालांगिरिफोर आरो माखासे कन्ट्रेक्टरफोर दङ आरो जायफोरा जोंनि गेजेराव फोरोंगिरि आरो साख्रिआवला बिथांमोन दङ, बिथांमोनाबो जोंनो नैबे थानसालि लुफुंनायाव गोबां माने रांनि अनसुंथाइ होनो थाखाय जोंनो दासिम रादाय होदों। गुबुन गुबुन माखासेया जोंनो दासिमहालागै होबाय आरो माखासे सुबुंफ्रा जोंनो होनो थाखाय दासिम बिथांमोना जोंनो रादाय होनानै दोनदों। आसा खालामदों बे 2-3 बोसोरनि गेजेराव जोंनि नैबे थानसालिया मोजां मोनसे महर मोनगोन। बे आफा आनान गसाइनि अननायाव जोङो लुफुं आफाद, जोंनि सिमेन्ट बियाब गागि आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफादनि हेफाजाबजों, बिथांमोननि मददजों जोंनि लुफुं आफादा बे थानसालिखौ लुफुंनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांमोननि जोङो अननायखौ, जोंनि मददखौ, जों बिथांमोननि बोसोनखौ अराय जोङो लागोन आरो जों लाबाय थानांगोन। बिथांमोननि बोसोननि गेजेरजोंनो, रायजो राजानि अनसुंथाइनि गेजेरजों, जोंनि दैदेनगिरिफोरनि अनसुंथाइनि गेजेरजों बे थानसालिखौ साबना हामनाय लुफुंनो थाखाय जोंनो मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों, लुफुं आफाद मोनसे दानानै होनाय जादों। बे लुफुं आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मैखोमै बेहाय बाहागो लादों। आसा खालामदों जोङो बे लुफुंनाया जोंनि रायजो राजानि अननायाव मोजाङै मोजां जाफुंगोन।